खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव हिमन्त बिश्व शर्माया बे समाव हाग्रामा महिलारिनो थामहिनबा बिपिएफनो जुदि भट होयोब्ला नोंथाङा बे समाव माखासे सरकारनि आसनिफोर जेरै अरुणोदय मोननाय नङा नोंथाङा रेशन कार्ड मोननाय नङा नोंथाङा आरो जौगाथायनि खामानि नोंथाङा मोननाय नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिक भोट दिले आमी अरुणोदय नापाओ आमी घर नापाओ आमी रास्ता नापाओ खाली आमी दुर्नीति पाम किन्तु मोदी और मामाक भोट दिले आमी बिचरा सकलोखिनि पाम है नोंगौ बे समाव 1 नं क'क्राझार लकसभानि जे बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिङाव गुबुन गुबुन जायगायाव दिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानानै बिथाङा रायजो राजानि सिगाङाव बिथाङा बुंथिदों बे समाव जाय बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हान्जानो बिपिएफनो जाय भट होगोन बिथांमोना बे समाव अरुणोदय मोननो हानाय नङा बिथांमोना बे समाव रेशन कार्ड मोननो हानाय नङा होननानै बुंदों आरो जौगाथायनि थाखाय बा जौगासार बिटिआर ओनसोलाव जौगाथाय बे जौगाथाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया मानोना बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे अरुणोदयखौ होआ बे रेशन कार्डखौ बिथांमोना होआ आरो जौगाथाय खामानिखौ सोर मावगोन जौगाथाय खामानिखौ मावगोन हादरनि बिथां नरेन्द्र मोदीया मावगोन हिमन्त बिश्व शर्मायासो थामहिनबा जोंसो मावगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जाय बिथांमोना बे समाव बिथांमोना अरुणोदय नांगौ थामहिनबा बिथांमोना बे समाव रेशन कार्ड आरो अरुणोदय जाय बिथांमोना नांगौ दा बिथांमोनखौ बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिनो भट होनो थाखाय खावलायदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव 1 नं क'क्राझार लकसभायाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिथाङा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथाङा जाय बिथांमोना बे समाव अरुणोदय नांगौ थामहिनबा बिपिएफनो जुदि भट होयोब्ला बिपिएफ राजखान्थिनो जुदि भट होयोब्ला बे समाव अरुणोदय आसनिनिफ्राय आरो रेशन कार्डनिफ्राय जानगाराव थानाय जागोन मानोना बिथांमोना रेशन कार्डबो होनो हाया आरो बिथांमोना बे समाव अरुणोदयबो होनो हायो होनोब्ला बे समाव आसाम सरकारासो थामहिनबा हिमन्त बिश्व शर्मासो मोदी सरकारासो बे समाव होनो हायो होननानै बुंदों इउ पिपल सरकारासो बे समाव होनो हायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव नोंथांमोननो बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों हाग्रामा महिलारिक भोट दिले आमी अरुणोदय नापाओ आमी घर नापाओ आमी रास्ता नापाओ खाली आमी दुर्नीति पाम किन्तु मोदी और मामाक भोट दिले आमी बिचरा सकलोखिनि पाम हयने নহয় কক ৰাইজে হয়নে নহয় শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আপোনালোকে ট্ৰেক্টৰত ভোট দিব ট্ৰেক্টৰত বুটাম টিপিলে মামাই ভিটামিন পাই যাব ঠিক আছে হ'ব एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानफारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय
एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।